आच्छा सार दिनैनि बे समाव नोंथांमोननि देरहानायखौ नोंथाङा माबायदि होनना सानो? देरहानाया दाबो बुंनो हाया देरहागोन ना जेनगोन खामानिखौसो मावबाय थादों समाजसो खोन्थागोन जोङो बयबो खामानि मावबाय थादों आरो दा जिखौ नुदों मोजांखौनो नुयो दा बेनिखायनो देरहानाया रोखा आं बेखौ बुंनो सानो। आच्छा सार नोंथाङा पावाराव फैयोब्ला ओरैनो बड'लेण्डनि थाखाय जिउ बावनाय जोहोलावफोरनि थाखाय माबा मोनसे थांखि लानानै दोनदों नामा? येस गिबियावनो मुंख्लंफोरखौ जों नायनांगोन मुंख्लं न'खरखौ जों नायनांगोन आरो बेजों लोगोसे साख्रि बाख्रि जिफोर फैयो बेवहाय मुंख्लं न'खरफोरनो जोङो खाबुखौ होनांगोन आं बेखौनो गिबियावनो सानो आरो बेजों लोगोसे जोंहा जिखिनि एनडिएफबिनि दायो सिजफायार खालामनानै सुक्ति गोरोबथायाव फैबाय बिसोरनि रिहेबिलिटेसना जानांगोन गोदोनि भलेन्टियार फर्सनिफ्राय लानानै एबसुनि गोबां दोङो बिसोरबो माबा नङा माबा मोननांगोन जाथियाव जायफ्रा मावदों सेक्रिफाइस खालामदों जायनि खहा जादों बिसोरनि अनसुंथाइखौ बिसोरो मोननांगोन। अब्ला सार दिनैनि बे मुगायाव दिनै बे ससियेल मिडियायाव दिनैनि जुगाव इउपिपिएल आनो एबसुनि अफिस नामा एबसुनि अफिसानो इउपिपिएलनि अफिस नामा होननानै दावराव जागासिनो सारसाया नोंथां बेखौ नों दिनैनिल' खोथा नङा थांनाय 19 बोसोराव बिपिएफ सरकार फैखालिनिफ्राय सानफ्रोमबो एबसुखौनो एटाक खालामदों एबसुखौनो टारगेट खालामदों बिथांमोना दिनै कुइसनसो सोंदों खिन्थु एबसुखौ बिथांमोना ओरैबाबो अनखाया दिनै एबसुनि अफिसाव सोरबाया इउपिपिएलआ हाबनाया एसेबां गिदिर क्राइम जाबाय खिन्थु एबसुखौ जे बिथांमोना सिगांनिफ्रायनो मदद होबोआखै मालाबा भायलेन्स खालामदों एबसुनि सायाव बेखौ सोर बुंनो दा नंखायनो बिथांमोना बुंनो खोथा गैया राजखान्थि खालामनो खोथा गैया बेफोरखौनो बुंलाबायो एबसु अफिसावलाय बिसोरबो हाबनो हायोना एबसुआथ' होखाराखै रावखौबो दिनै सोरबा हाबफैयोबा बेवहाय एमएलए मन्त्रि एबसुआ होखारगोन नामा रावखौबो होखारा खिन्थु बिसोरसो एबसुखौ सुथुर लायो। सार जोंनाथ' ओरैनो बिटिआर सुखिया जालांबाय बेनि उनावहाय बड'लेण्डआव माबाफोर दाबि थाबावगोन नामा? बेयो समाजो खोन्थागोन दिनै मोनसेनि उनाव मोनसे गोरोबथा जादों सोमावसारनाय जादों आरो गोरोबथा जादों आरो सोमावसारनाय जादों बेखौ समा खोन्थागोन आरो जोंनि सोमावसारनाया जेब्लासिम माने हारिनि गांनाय उखैनाया सुफुं जाया बै समसिम गुबुन गुबुन रोखोमजों थांगोन मालाबा राजखान्थि मालाबा